खुलुमबाय बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। आसामनि मोन 126 बियाबनि बिसायख'थिया गासै मोनथाम खोलोबाव जागोन। बेनिनो मैया थांनाय 27 मार्च शनिबार खालि गिबि खोलोबनि बिसायख'थियाव मोन 47 बियाबाव जाबाय। मिथिनो मोननाय बायदिब्ला मैयानि थांनाय बिसायख'थियाव 78.89 जौखोन्दोजों गाहामैनो जोबनानै थांबाय। लोगोसे मैयानि थांनाय गिबि खोलोबनि बिधानसभा बिसायख'थियाव आसामनि गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालआ गावनि भटखौ डिब्रुगड़ बियाबाव होनानै जागायजेनो। दानिया फैबावदो गुबुन खौराङाव। मैया थांनाय 27 मार्च शनिबार खालि 30 नं क'क्राझार सानजा जनजाति बिधानसभा बियाबनि इउपिपिएल दोलोनि बिजाथि लरेन्स इस्लारिनि जानानै बिसमुरि गेवलां गेलेग्रा फोथाराव इउपिपिएल दोलोनि बानजायनायाव मोनसे गेदेर सुबुंगौमा जानानै थाङो। बे हाबाफारियावनो बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बाहागो लानानै बुङो दि बिटिसिनि मोन 2 बियाबावबो इउपिपिएल आरो बिजेपिआ देरहासार जागोन होननानै। लोगोसे बिथां प्रमद बर'आ बुंबावो दि आसामाव बिजेपि आरो इउपिपिएल दोलोनि गोग्गो सोरखार जागोना रोखा होननानै। गुबुन फारसेथिं 30 नं क'क्राझार सानजा जनजाति बिधानसभा बियाबनिनो बिजाथि प्रमिला रानी ब्रह्म बिथाङाबो बुङो दि आसामनि गुबुन गुबुन जिल्ला महकुमाफोराव सोलिबाय थानाय गिबि खोलोबनि भट सोनाय सानाव महाजोत दोलोआनो मोजाङै देरहासारगोन होननानै आरो थामथि खोलोबाव खुंफुंजानो गोनां बिसायख'थियाव महाजोत दोलोआनो देरहासार जागोन होननानैबो बिथाङा बुंथिबावो। आरोबाव फैबावदो गुबुन खौराङाव। थांनाय 26 मार्च शुक्रबार खालि हादरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ बांलादेशआव साननैनि हाबाफारि लानानै दावबायहैदोंमोन। मिथिनो मोननाय बायदिब्ला गाहाय मन्थ्रि दावबायहैनायनि गेजेरावनो चटगांव सोहोराव माखासे सुबुंफोर आरो पुलिसनि गेजेराव दाङाबाजि जादों। जायनि जाउनाव बांलादेश पुलिसआ सोमावसारगिरिफोरनि सायाव रबरनि गुलि गावनांनो गोनांबो जादों। बे दाङाबाजियाव 4 सुबुङा जिउ खोमानायनि अनगायै गोबाङानो गाज्रियै जोखोमबो जानांदों। खौरां मोननाय बायदिब्ला खमैबो 1500 हिफाजत-इ-इस्लाम आफादनि मावथिफोरा गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ बांलादेश दावबायफैनायनि बेरेखा सोमावसारदों। हिफाजत-इ-इस्लामआ अजद होनाय बायदिब्ला गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ 2002 मायथाइयाव गुजरातआव गिबि मन्थ्रि जानाय समाव दोरोङारि दाङाबाजि थामहिनबा मुस्लिम बेरेखा दावराव-दावसि खालामनायनि जाउनाव 1000 निबो बारा सुबुङा जिउ खोमानो गोनां जादोंमोन होननानै बिथांमोना अजद होदों। आरोबाव फैबावदो गंनै रेलगारिनि मोगा-मोगि जाब्रबथायाव सा 32 सुबुंनि जिउ खहा जादों। बे गिख्रंथाव जाब्रबथाया जादों इजिप्टआव। रेलगारिनि मोगा-मोगि जाब्रबथायाव खमैबो 160 सा दावबायारिफोरा गाज्रियै जोखोम जादों होनना मिथिनो मोन्दों। इजिप्टनि सोहाग सोहोराव थांनाय शुक्रबार मोनाबिलि समाव बे जाब्रबथाया जादों। हादरनि रेल बिफाना फोरमायनाय बायदिब्ला जाब्रबथायाव गोग्लैनाय गंनैबो रेलगारिया जोबोर गोख्रैथियाव दंमोन। जायनि जाउनाव बे गिख्रंथाव जाब्रबथाया जादोंमोन होननानै फोरमायो। दानिया फैबावदो 29 नं सोनाब क'क्राझार बियाबनि इउपिपिएल दोलोनि बिजाथि मनरन्जन ब्रह्मआ सोलिफु बोसोरनि बिधानसभा बिसायख'थियाव बयनिख्रुइबो माहाजोनसिन बिजाथि। मनरन्जन ब्रह्म बिथाङा जेब्ला बिसायख'थि आय'गनो बिजाथिलाइ गथायनायाव फोरमायनाय बायदिब्ला गासै 268 कौटि 27,67,128 रांनि बिगोमा होनना मिथिनो मोन्दों। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै। गोजोन्थों।